बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ हर्स ट्रेडिंखौ गिनानै आसाम नागारबाय महाजोतनि बिजाथिफोरा। आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गेलेनाय सा 16 AIUDF नि बिजाथिया आसाम नागारनानै गुबुन रायजोआव थांनायनि खौरां मोननाय जादों। कंग्रेस दैदेननाय महाजोतनि बाहागो दोलो AIUDF नि बिजाथिफोरा मैया फुङाव जर'खा चार्टार प्लेनजों आसामनिफ्राय थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खेबाव बिसायख'थियाव AIUDF दोलोआ सा 18 बिजाथि फसंदोंमोन। बेनिनो सानैया दासान्दि बेरामाव गोग्लैना दं। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला AIUDF नि बिजाथिफोरा राजस्थानसिम थांदों। गुबुन फारसेथिं महाजोतनि गुबुन मोनसे दोलो BPF आबो गावनि बिजाथिफोरखौ क'क्राझारसिम लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि सा 11 बिजाथिफोरखौ बिहारसिम दैथायहरनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ आसाम सरकारा फैगौ बैसागो फोरबोखौ लानानै COVID-19 नि नेमखान्थि फोसावदों। आसाम सरकारा फोसावनाय COVID-19 नि नेमखान्थि बादियै बैसागो फोरबो आरो गुबुन गुबुन फोरबोआव मोनसे हाबाफारि खुंगिरिया जिल्ला खुंगिरिनिफ्राय गनायथि लाग्रोनांगोन। बैसागो फांसन खुंगिरि आरो गुबुन गुबुन हाबाफारि खुंगिरिफोर आरो भलन्टियार्सफोरा COVID-19 टेस्ट खालामजानो नांगोन। बैसागो फांसन खुंनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि खुंनाय जायोब्ला दाबसे हाबाफारि खुंनाय थावनियावसो खुंनो नांगोन। फांसन आरो हाबाफारियाव नांगौ बायदि भलन्टियार्स थानो नांगोन। मास्क आरो हेन्ड सेनिटाइजारआ कम्पालसारि महरै थानो नांगोन। हाबाफारियाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियाफोराबो COVID-19 नि नेमखान्थिखौ नोजोर होनो नांगोन। थामथियाव दङ साब्रै NDP नि सोद्रोमा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। आलादा रायजो सोमावसारनानै खमैबो 11 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDP नि साब्रै सान्थ्रि जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय फारियै इन्द्र ब्रह्म, लख्रा बसुमतारी, बैसागी बसुमतारी आरो अनसाय बर'खौ मैया मोनाबिलि समाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बर'नि थामथि गोजोन गोरोबथा एबा BTR गोरोबथानि गेजेरजों साब्रै सान्थ्रिया उदां अख्राङाव फैदों। मख'नो गोनांदि फैगौ समबारसोआव आरोबाव गुबुन सासे NDP सोद्रोमाया उदां जानो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। उदां जानाय NDP सोद्रोमा अनसाय बर'आ बुङोदि राजखान्थियारि नारसिननाय थायोब्ला NDP नि गासै दैदेनगिरिया जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। ब्रैथियाव दङ हर्स ट्रेडिंनि सायाव प्रमद बर'नि बिबुंथि। हर्स ट्रेडिंनि सायाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों दि जेराव BJP-आनो सरकार दागोन बेवहाय AIUDF, BPF, कंग्रेसआ गावनि बिजाथिफोरखौ लांनाया फावथिनासो। हर्स ट्रेडिं बायदि जेबो जाया, मानोना BJP नि बिजाथिया BJP जों आरो UPPL नि बिजाथिया UPPL दोलोजोंनो दं होननानै। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि BPF, AIUDF नि जुदि हर्स ट्रेडिं फारसे एसेबां गिनाय दं अब्ला बिथांमोननि बिजाथिफोरखौ क'क्राझारसिम लाबोना दोनथों, जों रैखाथि होगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।